खुलुमबाय रायजोफोर दिनै आं सासे गेदेमा सुबुंनि बादै रायज्लायदों जाय गिबि खेबनि थाखाय हारि थाखोआव बागुरुम्बाखौ सिनायथि होदोंमोन आरो इंराजि 1957 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव सुबुंखान्थि सानाव बागुरुम्बानि थाखाय सेथि बान्था देरहादोंमोन। बै मुंख'जाथाव सुबुङा जादों कामिनी कुमार नार्जीनारी। बिथांनि जोनोमा 9/11/1926 मायथाइयाव बामुनखुरा गसाइगावआव जादोंमोन। बिथाङा संगीत एकाडेमि बान्था मोनगिरिमोन आरो बै गेदेमा सुबुंनि रुंसारि साना जादोंमोन 16/5/1998 मायथाइयाव। इंराजि 1980 मायथाइयाव कामिनी कुमार नार्जीनारीनि फोरोंनाय खरलाङानि रंजालि बर' ख्रिस्टि आफाद आरो खंखोथि बर' ख्रिस्टि आफाद हानजाया गोदान दिल्लीयाव माहारियारि सुबुंखुंथाइ सान फालिथायाव बर'नि हारिमु हानजा बेंगलनिफ्राय बाहागो लानानै जोंनि हारिनि थाखाय देरगाथाव गोसो थुलुंगाथाव रादाब लाबोदोंमोन। 1951 इंराजि मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय कामिनी कुमार नार्जीनारीया बिथां कलागुरु बिष्णु प्रसाद राभाखौ लोगो मोनलायनायनि खाबु मोनदोंमोन। नार्जीनारीनि मोसामुनि सोरबिथिं आव फाव थोजासे रोंगौथि थानायखौ नुनानै मोनदांनानै गोजोननि बे बार्ता खोन्दोखौ कामिनी कुमार नार्जीनारीखौ थांखिनानै बिथां बिष्णु प्रसाद राभा बुंदोंमोन। खनले खनले बे बाथ्रा खोन्दोआनो कामिनी कुमार नार्जीनारीनि गोसो गोरबोआव रिंखांबाय थादोंमोन। उनफिन सानफिन नाटकनि आयदाखौ ज्राब दोनथ'नानै गोसो मोदोम जिउ सोलेर होनानै बर'नि ख्रिस्टि दोरोङारि हारिमु मोसामु जानजि खाफ्रानायसै। बै मायथाइयावनो समाज सिबियारि आरो हारिमु अनफावरि जगेन्द्र कुमार ब्रह्म, सुक्रमणि ब्रह्म बिथांमोननि दिक्षा हेफाजाबाव आरो अनसायनाय मोननानै भातारबारि क'क्राझार गामियाव देमग्लाय ख्रिस्टि आफाद गायसननानै कामिनी कुमार नार्जीनारीया भातारबारि गामियाव मानगोनां जगेन्द्र कुमार ब्रह्मनि न'आवनो थानानै ख्रिस्टि हानजाखौ फोरोंदोंमोन। बिथांबायदि गेदेमा जों माब्लाबाबो बावथावा। जोंनि फैगौ उन्दै जोंनि जेनेरेसन बे गासैबो बे महान बेक्तियाखौ जोंनि गोसोआव दोननांगौ।